मर्निं बयखौबो आंनि गोदान भिडिअ गोसो गोरबोजों बरायहरबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनानै जों मर्निं दा न' सिबखांबाय आङो टाइमा दा 4:30 जाबाय सोराङाखैनो आरोना उन्दुगासिनो दं फिसा सानैया ओंखायनो दावराव रायलायनो हायाखै सोरांथ'वाखै दाबो आङो न'खौ सिबग्रोनानै लाबाय स्कुलथ' गैया 30 सिम बन्द डाइरेक्ट लोखि फुजा बायनानैसो खुलिगोन आरोना 30आवसो खुलिगोन थेवबो टिउसन दङ टिउसनाथ' बेलासियावसोमोन नालाय ओमफ्राय दा स्कुल गैयैखाय 8टानिफ्राय लानो नागिरदों फुंनिफ्रायनो ओंखायनो आं दा थाब न' सिबग्रोबाय एबार सुनानै लानोसै थ' नायलां सनाफोर दिनैबो आंनि भिडिअखौ आरो मोनसे खोथा सनाफोर नोंसोरदि बिराद मोजां कमेन्ट हरदों आरोना बिराद गोसोखौ मोजां मोनो भिडिअ लाबोबाय थानो भिडिअ खालामबाय थानो गोसो जालाय लायो आरोना बेबायदिनो अननाय होबाय था गावनि आंगो साननानै आंबो बेबायदिनो सोरबाफोरनि गोदान चेनेल खुलिनाय दङबा आंबो बेबायदिनो अननाय होगोन आंखौबो बेबायदिनो अननाय होफिन बिदिनो जोङो बयबो ज' हेल्प खालामलायगोन आरोना थ' बेबायदिनो अननाय होबाय था बिदिनो मोजां कमेन्ट खालाय गोसोखौ मोजां मोनलायोना बेबायदि कमेन्ट फैयोब्ला थ' आं नायलांबाय था दिनै भिडिअखौबो जोबजासिम आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आंबो खालायनानै होगोन सोरबाफोर बुंहरोबानो आंथ' खालायखायो आरो अननानै आंनिखौबो खालायनानै हो मदद खालायलायगोन ना जों बयबो जमा मदद खालायलायाबाथ' बोरैथो आवगायलांनो हानो थ' बेबायदिनो अननाय होबाय था आं खामानिखौ दा आवगायलांबाय थानोसै आं फिसा उन्दुनायावनो मावग्रोनानै लाबाय थानोसै आंनाथ' बिराद बिदिनोसै खस्थ'थार खामानिफोर मावनायानो फिसा बायै मावजोबनांगौ सोब खामानिखौ दा आं उन्दुनायावनो थाब मावनानै लाखानोसै एबार आं न' सुगारनानै लानोसै मोखां सुवाखै ब्रासबो खालायाखै आं मोब्रुमैनो ब्लग स्टार्ट खालायबाय आरोना आं मर्निंनो दिनै सानसेनि समा आंनि साबस्क्राइबारफोरनाबो मोजाङैनो दिन थांथोंसै आंनाबो मोजाङैनो दिन थांथोंसै ना सनाफोरथ' नायलांबाय था दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम आङो थाबथानो न' बांसिबो थांनानै दैखौ सोलायजाबनानै लाजोबो आरोना दै बासियाबो दंखायो रानबाय सुनासै दैहुआव दैया दंगासिनो दं आरो दै लोंनो थाखाय बेफोरखौबो सोजोबनानै लानोसै दै गोदान फिसाजोनि ब्रास खालायखांबाय आङो दै लोंना लानोसै फुङाव दै लोङाबाथाय आं माने थानो हाया आरोना बिराद ख्लाब दै गाङो आङो अयभास जाबाय गिलाससे लोंखांबाय गिलास मोननै सोरबाफोर फुङाव दै लोंनो हायाबा दैखौ लोंथार अयभास खालायथार आरोना फुङाव दै लोंनायखौ मोदोमाव देहायाव दै थाबाय थाथारनांगौ ओंखायनो दैखौ माने लोंबाय थाथारनांगौ आंथ' बिराद दै लोङो स्किनफ्राबो मोजां जायो आरोना मोखांनि स्किनाबो मोजां जायो दै लोंबाय थायोबा आंनाव प्रमान मोनबाय मोजां जायो आरो मोखांनि स्किनफ्रा बिदि सिथर दागो दागि बारा जाया ओंखायनो दैखौ लों सोरबाफोर दै लोंनो हायाबा थिग नै माइनावा गाबनानै होबावलायबाय दै लोंनांगौ बेमार आजारफ्राबो खम जायो दै लोङोबा ओंखायनो मानसिनि देहायाव माने दैया थाबाय थाथारनांगौ ओंखायनो फुङाव दैखौ लोंथार सोरबाफोर लोंनो हायाबाबो माने जर जबस्ति ट्रिट साहा लोंनाय बायदि लोंथार आरोखि ना
दांनाव सुनसै बारा रायलायबाय थाजाला दानो सिरि मोनबाथाय थफ्ला बानानै खामानि मावनांगोनलाय आंनाथ' बिदिनोसै खामानि मावनायानो थफ्ला बायै बायै मावजोबनांगौ गासिबो सुगोन न'बो सुखांबाय सोरांबायबो नै स्रां जाबाय 5टा बारबाय सिथ्ला सिबसै न' सुखांजोब्बाय सिखारथ'वाखै सनाया बिराद मोजां मोनलायो आरोना आङो बेबायदि हारसिं खामानि मावनो मोनबा खामानियानो एरब्रेलायो फिसा लानानै माने हाखु दाखु मावनांगौ जाखाबाय नालाय आखाइया बिराद स्पिड जाखाबाय ओंखायनो फिसाजों एसे उन्दुनानै थादोंबाथाय मावब्रेलायोसो खामानिखौ ओंखायनो बिदि उन्दुनानै थाबा मोजां मोनलायो मावगोजोबनो हाबा दा सिथ्ला सिबनानै दुगैनानै फुजा होनोसै आरोना सिखारथ'वाखै दाबो सनाया सिखारसिगोन बे बारा गोबाव गैला सिखारलायबाय सासेया सिथ्ला सिबग'नो मोनबा मोजां जागौमोन सानलायलायदोंमोन आङो नै हासिब लाबाय सिथ्ला सिबसै बिखुङाव फिसा बाबाय उन्दुलांबावबाय खोमा दासो नै बिखुङावसो थाब थाब सिबनानै लागोनसै आङो सना उन्दुलांबाय ओंखारलायबाय जोंहा थांनो नै जाला बुद्रुद्रु थांसैलाय टिउसन दोननानै फैनोसै थाब थाबनो बाजारावबो थांनांगौ एसे मैगं फुलि लानानै फैनोसै आं बाजाराव थांनानै बेखौ लागायबाय नै मैया लाबोनाय बेहाय जरासे नै बेहाय जरासे लागायबाय थांगासिनो जोङो थांगासिनो मोनफैबाय थ' बाजारबो खालायनानै लाबोखाबाय आरो लायनायनि टाइमानो जाबावनोसै नै 8टानिफ्राय लादोंनो ओमफ्राय आं 8:30आवसो साननानै 8टा बाननानैसो दोनलांखाबाय नालाय ओमफ्राय दा नै बाजार खालामनानै फैगौमानिनो 9:30 बारखाबाय आरो दा 9:10 जाबाय 10टायावनो गगोन लायनायनि टाइमानो जाखाबावनोसै नै थासुमलि लाबोबाय थारुन फिथा लाबोबाय जेबो जायाखै आरोना फिसाजोखौल' मेगि संनानै जाहोहरबाय आङो साहा फुदुंना लोंनानै लायफिनसै ओमफ्रायसो ओंखाम ओंख्रि संफैनोसै दिनैथ' समबार मिरामिस जोंहा मैथा बाथोन मैथाजों सयाबिनजों संसै ओमफ्रायो दालि ओंख्रि संसै मैगं फुलि बियो अलकबि फुलकबि दा बेलासियाव गायनोसै दोनथ'नोसै बाव उन्दुबाय सनायानो गगा मोननायानो हामनो रोंला बेहा उदैया उग्लिजोब्बाय उखैनाया 9टा बारलायलायबाय आंना बिदिनो आरोना फुङाव टाइम टेबोलानो गैया जानाय लोंनायनि बिसोरखौ माबा बायनानैनो साहा लोंनानै लागोनसै ओमफ्राय लायनानैसो संनायनि लाहार फाहार खालामसै एंबावला आङो बेखौ बिदिनो फुदुंसै बानानैनो थांखानांसिगौ नालाय लोंखांबानो ओंखायनो खामानि मावबाय बायनानैनो बिसोरनो टाइम होबाय बायनानैनो गावनि थाखाय टाइमखौनो आङो होनो हाला आरोना जानायखिनिखौनो ओरैबायदि अबस्था
लोंनोसै सायाबो जाबाय ओंखारफिनलायबाय टाइम जाबाय 5 मिनिटल'सै 10ता जानो लायनानै फैनोसै बोथोरानो अखा हाहांसो जाबाय अखासो हासिगोन खोमा माइ बारि नै माइयानो दाबो फिथाइ थायाखै लेट गायनायखाय खोमा मोनफैबाय नेगासिनो गथ'वाखै 2 मिनिट नांबावगौ दसेनो सफैबाय आरोना सिबलानानै फैबाय नालाय नेथ'नोसै दसे गबाय गबाय सनाया आंना गबाय र' दा फै मा बिथिं थांगोन आं र' न'आव मोनफैबाय ओमफ्राय खायलाजों मैथाजों खानि फार्स्टआव खायला नागिरहैगोनसै बिराद खायला थायदों आरोना बाथोन जानो गेटखौबो मारि लाङाखै नोङो मा नागिरबानो मोनो आरो खायलाया जा गिदिर गिदिर थायखादों नागिरनानै लानांगौ मोनगोन ना मोना दाख्लै खाखांबाय जि बुरजा थाइसेबाव नै नै बाथोन जागासे मोनबाय दंबावोमोन आरो आं खायासै एथ' बुरजा मा खालामनो ना हारसिंसो माइयाबो जाया फिसाजोआबो जाया एबार मैथा खानोसै मैथायाबो बारा गैला फुनानै गारहरजोब्बाय आङो जागासे दोनबाय मालाय फौजि बाबुआ फैबा जायोनो ओंखायनो दोनबाय आङो मुला जग्रबसे दं नै जानो आन्था दा मोनायाव जानोसै टमेट' नै आंनि मैगं गायनाया आं दाख्लै भिडिअ माबानाया नै रज'जोब्बाय नै फिसानो नै लाइ बियो बिराद रज'बाय ओमफ्राय ओरैनो लाफा नै बे बान्दा कफि नैबे रज'थ'वाखै दाख्लैसो गायदों नालाय मुला बेदर जाग्रा दुन्दियायाबो रज'बाय टाइम लाबाय आरो आं दुन्दियाखौ सोमनानै गायाखैमोन नालाय ओंखायनो नै बेलाय नै दुन्दिया बेलाय लाफा दंलाबायो बावबो मैथा खानोसै बानलुखौ मोनसे माबा अरस'लांदों नै मा बुस्थु अरस'लांखोथाय मिन्थिलां थांजोब्बाय बानलुआबो दुन्दिया गायनो जावग्लिबावबाय दाहाय गायबाय थानोसै बेलासियाव फुलि लाबोनायखौ ओरैबायदि गोसा बानलु बोरदोना बिराद थायबाय नै गोबोरखि मैथा खानोसैहाय थाबनो हा मा सोना मा जिउ मा आंनि फिसा मा मामिखौ नेदों बोलो मा बेलाय नै मामिया मैथा खादों मैथा खादों सोना आंनि जिउ इसोर ना साय सं संदो थां माम सं मामिनो थां संनानै जाहोदो थां आब'जों नोंजों सङो माम सङो हे सोना बा दे ना होनलाय जिउ दे मैथाखौ सानहरगासिनो मा बियो मा Teci ha papa belum ah papa pai này để papa kau pai này để hendo papa pai saya sisi थ' सनाफोर दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय